लाफैनो हानाय जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि मिथिसार ब्रह्म आरो जोंनि फुथिमारि दालाइसा एबसुनि मानगोनां आफादगिरि बैरब बसुमतारी आरो जोंनि इउटुबार खोमसि ब्रह्म नोंथां आरो जोंनि बे खुंफुं आफादनि गुबुन गुबुन दालाइसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि बानुगाव गामिनि आंगोनिबो आंगो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन दिनैनि बे हाबाफारिखौ आंखौ दैदेनलांनो थाखाय आफादगिरिनि मासियाव सायख'नायखौ आङो नोंथांमोननि गोथार मदद आरो हेफाजाबखौ सिगाङाव आसा खालामनानै आङो गोसो गोथारै आजावनानै लाबाय। लोगोसे आङो दिनैनि बे खुंफुं आफादनि गाहाय लांगोना बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौबो आङो दान्दिसे उनावनो आङो मावफुंहोनो आखायाव लाबाय। दा जोंहा सिगाङावनो सायख'नानै दोनखानाय सासे गामिनिनो मानगोनां आलासि हिसाबै जों सायख'नानै लाखादों। बिथांनि मुङानो जाहैबाय जोंनि अन्थाइबिल बिसिडिसिनि मानगोनां सरि आं बावदों जोंनि बानुगाव गामिनि सासे मुरबि एबा साननो हनो गोरों मानव गेदेर बिस्वनाथ नार्जारी बे बिदा गेदेरखौ आङो दिनैनि बे गाहाय लांगोनाखौ गोसो गोथारै बेखेवनानै होनो थाखाय आङो बे समाव गुरैयै खावलायबाय। रायजोनि खावलायनाय बायदियै रायजोनि मददजों बेखेवनो थाखाय आं आवगायबाय। बेखेवबाय जै रंजालि बैसागु फोरबोनि जै रंजालि बैसागु फोरबोनि जै रंजालि बैसागु फोरबोनि बे माबा लाबोदो दाना